অতর কোয়া তমন চিংলাই বুমাতে শিও জরা কাইসাও ম তৎকালীন পূর্ব পাকিস্তান তাবুনি বাংলাদেশ ni মেঘনা নদীনি ইয়াং পার আয়াং বারমানি ইরাবতী নদীনি ইয়াং সে মিজোরাম তাবুগ সে বারেংটি থেকে गोबां मा जागाव चिनी बरर से मामी डिस्ट्रिक्ट ताबो बचिनी राजधानी पुखरी खुरजा टंको आरो गला पत पाथर निस्राम जागाबो टंको से आसामनि हाइलाकान्दी नर्थ कासार आरो खलमा हिनि कासे जागा दंगो चिनी राजा फायै आगे आरो बथागमानि अन्तिखे गोबां जागाव दङ कासार दंमोनि आबो चिनी कगय दंमोसे आबो कुसा दंमोसे आबो कासारनि थांखा चिनी एस्राय यासाराय दंमोसे एस्रायनि थांखा अमा हायन अ आसाम आबो आसाम दंमोनिया आबो बुरु कगय हासाम दंमोसे आबो आसामनि थांखा लाइबुमा सलायजाखैनि थांखा अन्ति हायकेना बांलादेशनि से पार्वत्य चट्टग्रामनि बान्दरबन खागड़ाछड़ी ताई रांगामाटी बचिनी बरफ दंगो से कुमिल्लानि कैन्टनमेन्ट ताबुको कतर मा खायै सैजाक तिरफ्रा बाजार हिनै कतर मा सैजाक दंगो आरने कोटबाड़ी लारमाय से चाटपुर चिनी बरर दंगो यांगो हबिगंज डिस्ट्रिक्ट सातछड़ी कालेंगा सोनबाड़ी और चिनी बरकंगो से हबिगंज डिस्ट्रिक्ट में बिन्नाबन कॉलेज चिनी दशरथ देव परिमानी आगे महाराजा रांग हरिगन कॉलेज परिमानी आ कॉलेज पर आनाई थाइका चिनी मंगलतम दोलसरा तैलमसरा विश्वमणि पारा कालेंगा मते है गोबां जागाव दंगो बर बचिनी बर बबती ग्रासा निनी दुखनांगो सबसे कोटबाड़ी लालमानी असातपुरनि टिप्रासारन चिनी बर कानलिया दिगने सारी थरे थरे थांनि लुबैमानी तारपरे खाय ओ गो हाय ग्राउन्ड हायके चुमुय तंजाबाय जों जखनते थांनि लुबैयो मुक्ति क्लायो थांगै जों सिनेमानि परे चिनी तिरफ्रा हानि कम से कम 50 खान रिगनाय रिसा पायै बरनरि जाखा चिनी बरर माने बोसोर बुखा तंफं जाबायजा बोसोर काने मोजांखा अ जामथि बार खबर कुनो दिन सिलिया कमरन मानि कमरि थांगा बर बरन कानुया पयता बुखा बर निजिब तेरक तेरका तिफ्रा हासेनि त्रांगै अर फायै त्रांगै आखौै मालाबा काने ताबो मोजांनो थांबायजा तेमनेनो पार्वत्य चट्टग्राम एका मुसिकसा कतरमा हा खसरते त्रिपुरा 10,000 वर्ग किलोमीटर से खाइसकेका आरबानि बिसिंग से और 10,000 वर्ग किलोमीटर बिसिंग से एडिसि सलामै तार सिकोन तेते थांखा अबनो से सेन्टार त्रिपुरा लाइन हिनि सामलायना थांनायसो से चाखला रुसनाबा चिनी लाइबुमा कमावै थांखा गाय सेन्टारबो बुसकालनि जे सभा अमंखा अति प्रसाद दफा अति प्रसाद बसार मुथांजानानि चबा अहार फिरबिमानानि चबा जों थांनाय 70 बोसोराव गोबां राजनैतिक दलनि अधीन गोबां राजनैतिकनि साथिनि तलाबो दंगै साख्लामो दंगै यंनानि बागै हानमानानि बागै जों चबा खालायजा किन्तु केबो जोंनि फिरबिमालिया सिलाय बेबोजोंआ सिंगा चबा खालायजा थैलायजा अदेब्रा गयरागी और बज हासिलरब मायं मोसाहानि कगलायै गोबां जों थैगा से बरगायसो बथैलायजा गोबां जागा थैलायजा जों दा ममाखा किसुमाया सुतरां ताबुचिनि कलखंखा जों खरकसा आमोन बरनो नमानखा जे बर हानो नायखरि थाइगा बिनि बंश कुसुम नायखलै जोंनो दै गुलि थाइगा आ जरा चिनि वाना मानि करै जों हानि बागै वानाया माइनि बागै वानाया किन्तु तिनि तंथायसे इरकरै ताबो केसेबका हालाबतानि रमा तांलायसा
হারেব হা দরজাবে খালি টাঙ্কা আগামী 5 বছর আগামী 10 বছর আগামী 20 বছর নির্ বছর বড় ক্লাঙ্গি থানায় ধর ওয়ান ছবি আগুনে বাগিন চিনি বুবাগ্রা বিনি বুসাবতী রংনি বাগै তিনি মুক্তি খালাयो তিনি বকাবো জন সবারব ও বুসারং आं बाहायके मोथां मानसिनाय अ हानो बाहायके मोसानाय चिनि बुबाग्रा सावो आं नोंनि थानि रां साइया दन साइया आं नोंनि थानि नक साइया आनर मंसा लरिदि अमंका थानजा उन्दै थानजा उंखाखाय जों चिनि हानो फिरगै माननाय जों दफा फिरग जानाय आबनि लाई बुमाबो दंगो आं 1997 सनाव आंनि बख्रनि दाम 5 लाख रमिमान खाखाय इंटरनेशनल केस दङ इंटरपोल केस रेड कर्नार नोटिस पृथ्वीनि जेखुनु जायगानो रमिमान आंनि 3टा पासपोर्ट दङ कायसा बांलादेशनि कायसा बार्मानि कायसा थाइलेन्डनि आं उसुबो थालै जेनेबाव थाङै जोंनि दखाननि कक्साइला आ समायाव इस्ट तिमुरनि प्रेसिडेन्ट मिस्टार रामा सत्त बबे कायसा माइचालायना जागाव पान्डाव मालायलायै जों अनेक दिन 2 दिन दं हांबोबाय बागेराव या कासे बगै फटो बुजामनि दंगो आं दा कावरम जाखरु पुलिस लानो थांगा बरो 150 बोसोरनि परेब थानजा खलाय चबा खलायबनि परेब बनि हामति खलिमांखा आन्तर्जातिक सम्प्रदाय इन्टारनेशनल कम्युनिटिनि बर'नि पक्षे कक्साका आयारलेन्ड 100 बोसोरनि परे चबा खलायै बनि हामत फिरगै माखा जों इन्डियाव हाबबायनानै दिनै 70 बोसोर मैथांखा जोंबो जुदि थानजाखै चबा खलायमा खाखाय बुबागारनि दैखांबाय जों जुदि बन सबाव लगिरि मानखाखाय जों सालसा जों हामत फिरगै माननाय जों सालसा फिरग जानाय आबनि बागै कोनो वानानानि कफरि ताखुर आबनि बागैना आं सानानै नायो बसखांनि जे चबा अर आंकेल रविन्द्र देव बर्मन भोट दिन निया नरा और नरा भोट दिन चिनि बुबागेरा नसे बसे तैफा बसे जोंनो लामा सनाय जों दिनै लगिसि हिननाय नरम जतन सेंक्रा जे आबनि बागैनो बसखालि 6 तारिखआव फुङाय द्रबन जों टुकुइ मुसुइ आखौै चिनि मोथांजोंनि चबानो चिनि थांनानै चबानो हा फिरक मानन चबानो फिरक माननि बागै आदिनो नरा आमरो समार खाव भोट दिवै नरक जोङो चिनि चबानो खोप्लायमा खायनाय जों खोप्लाय थायो चिनि खरानो तेबो सिमबाजिखौ खोप्लायमा खायनाय तेबो गोसोंमा खायनाय चिनि बुबाग्रानि चबानो आंहासो साविनो आहायना हाय जतनि थानिनो आं नोंनो या जुरात खायै अनुत खाय सानाय उमबावै आदिनो जाहाथे न कामिनि आमसेनि बरनो जतनो न थुमलाया बलायै एक लगे फुङासे सिरि नर थांगै इबियन नमनि लगिलगिनो आंद्रस सिन नमन लगिलगिनो आरो आइगन यासि थाप कायरुय जतनिसे सिमना केन्द्र थानाय आइगो पार्लामेन्ट निर्वाचन लोकसभा निर्वाचन जों 10,000 भोट बायथाय जमन हारिमोन हाय आमनि सेबन गोबां भोट होय जोंनि केन्डिडेटनो नरजय बिक्र फाइनायना खाख्लायो गाय दायता मोसानाय आहाय नाहाय नरनो दिनै जरामानखा अरते बसानाय खाना चिनि बुबाग्रा सिमनावा इन्डास्ट्रियाव फायनाय बखाना 3टा जागा खायनाय कायसा जंपुयो कायसा अरखाय बुटुं नरवाखिनाखौ रुपसु खायनाय गायचिनि अरखाय सिमनावा खायनाय परबर्ती समय जों चिनि गानाय दिनै बरखाफोर हयतो एस्रायो जों खायनायनि बागै साइथ खनाय आं चिनि सिमना केन्द्र आं केन्द्र साका आं अर तंग्राय मुसुमु ब बिनि लगिन आं गखायखौनो पके हाय गखाय दङ मुसुमु आहायबनो बिफोरनो केन्डिडेट दगानो सावो सारा नरकियाव फायदि और फायदि गां मा थांगो अन्ते एगेन बुबाग्रा बायताबो सामबि रखजाका आयां वासोनो साब्रु यां अमरपुर आरो मा थानाय 20 तारिख आं दिनै बिलायनि हेदिन थानि इका गाय खाना बसावा खाना तो रुपसु दङ सवा दंनि एलाकाव नोंखाना सालसा दंनि साव गाबनि बागैना ताकुरो बुकुरो आं गोबां जायगा थांनाय आफानो जेखाना फारिसाति लय गर तादिनो दल बिनार थाइनो रगलगिना सराफायनानै अरखाय करन आं तारागाना आं बनरबाय मुन्दिखाय मिथिं खायनानै मुसुमु कैतायता मोसानाय आहायना हाय खाकाहाम ते हामदामाया परि आनि कवरो नथाका